नै लोगोफोर आंहा नै खुन्दुं हास'नो नागिरदों नै मन्दिराव जेवारि बाथियाव होनो आरो नै सल्था जोबनानै दं नै खुन्दुं आवा लोगोफोर बेखौ हास'नोसै आंहा नै लोगोफोर आङो दा खुन्दुं आवा हास'नो नागिरदों नै मन्दिराव होनो जेवारि बाथिनि थाखाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर नै आङो दा खुन्दुं आवा हास'नो नागिरदों आरो सल्था नै जेवारि बाथि नै लोगोफोर आङो दा नै खुन्दुंखौ हास'नोसै नै आङो गुसुं गुसुं हास'गोन आरो ग्रोब जखानि आङो दा थुख्रा थुख्रा हास'नोसै लोगोफोर नै खुन्दुं हास'दों जोंहा बिमा फिसा बै आखायाव हास'खांगोन दे खुन्दुं आवा हास'दों आरो नै फिसालाया हास'ना होबाय बिमाया हमग्रा जाबाय लोगोफोर मोजां हास' मन्दिरनि सल्था लोगोफोर दे लोगोफोर सिखिनि हास'बाय आरो नै थलासे हास'बाय थलासे हास'बाय होननाय दंबावो आरो मुथासेयाव थलाबा थायो नालाय थलासे हास'बाय आरो बेयाव मुथासे दंमोन लोगोफोर थोथ'सिगोन आरो बेनो मास मोनसेसो सावजासिगोन आरो बेयो जेवारि बाथि सानफ्रामबो जेवारि बाथि सावो नालाय जेवारि बाथिनि खुन्दुं हास'दों जोंहा लोगोफोर बिमा फिसा नै बाबाया हास'ना होबाय आरो आंनो लोखि बाबायानो फिसालाया हास'ना होनो आंनो नै लोगोफोर हास'खांनानै नै फिसालाया खुन्दुं हास'ना होनायनि दसेबा जाथ'नोसैनो बिमाजों मेथाइ जानो लुबैबाय मेथाइ लायनो थिनगासिनो आंहा फिसालाया मेथाइ जानो लुबैलाय बेनो माखौ जागोन उय मखुतकुल कुतकुल माखौ जागोन मा सुलबुल आयौ सुलबुल जानो लुबैबाय नै खुन्दुं हास'ना होनायनि भारा होनांसिगौनो बिमाया लोगोफोर नों थांफागोन दखानाव होदो आं बेखौ मन्दिराव दोनहैनोसै बिनानावखौ मेगन थैयो बिनानावा बामजाबाय थायो नालाय ओमफ्राय ओंखायनो गावहाबो नै खुन्दुं हास'ना होनायनि दसे बामजाब होननानै बामजाबाय आरो नै लोगोफोर गुमैनो हैनोसै लोगोफोर मन्दिराव बेनि गुमैया मन्दिर फोसाबगासिनो आरो थोखाबाय दा ना गैखायामोन ए नैयाव सोनानै दोनसां थेमायाव नोंहा दा होदो मन्दिर फोसाबबाय गुमैया बेलासिनि मोनाबिलिनि मन्दिर फोसाबगासिनो गुमैया आंहा दस्रा दस्रि खामानि मावदों आरो आं खुन्दुंखौल' हास'ना होदों खुन्दुं हास'नो थिननायखाय थस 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 गाग्लिनो नाङा मन्दिराव ओइ र' लाइट होनो दानो लाइट होयो खोमसि मानो लाइट होनांगौ दानोलाय बबेथिंनिया इथिना फिसालाया लाइट होबाय गावहा होनो रोङि बायदि बेहा गेलेगासिनो ओइ नै माबा गद्रेजआवसो मा गेलेखो गावसो मिथिसिगौ
बेहा बेलासिबाथाय गेलेबाय थायो आरो स्कुल गबाथाय नै जोंना नानिया मैगं हागासिनो खल' स्रिया मैगं हागासिनो नै बिस्रा आयंजों स्रियाजों आं मन्दिरनि लाबोनायसो लोगोफोर साहा फुदुंलायबाय आंहा नै साहा लोंसै बेलासिनि साहा बानायबाय आंहा लोगोफोर बेलासिनि साहा लोंसै लोगोफोर जोंहा साहा लोंसै नै ओरैजाय गुमैया लोंगासिनो मैयाबो लोंसै सनाफोर साहा जोंहा गुमैजों साहा लोंदों लोगोफोर